बिटिआर सुक्तिया मोनसे फ्लप सुक्ति बेखौ सोर बुंदों आरो दिनै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बर्तमानाव बिटिआर सरकाराव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा बिटिआर सुक्तिखौ 80% 90% मावफुंबाय होननानै बुंदों नाथाय रायजो राजाफोरनिफ्राय प्रश्नआ बेल' बेखिनि मावनायखौनो 80% जाबाय होनबायबा आरो मा जाबावगोन 20%आव जेबो गैया जिर' बेनि सोमोन्दै दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोना मिथिनो मोनगोन खोनानो मोनगोन स' हेलो एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं स' साननो गोनां बाथ्रा मानि थाखाय आरो मानि आधाराव बिपिएफनि सासे गोख्रों नेताया बिटिआर सुक्तिया मोनसे फ्लप सुक्ति होननानै बुंदों मानि थाखाय आरो बिनिफ्राय जे गबिन्द बसुमतारी सारनिफ्राय लानानै सोरबा सोरबा इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बिटिआर सुक्तिखौ 80% जाफुंबाय होनदों अब्ला 20%ल'सै दा बेखिनि जों मेगनजों जा आख' देखा नुनो मोनदों आमी जिखिनि बिटिआर अनसলত उन्नयन देখিছো आमी बेखौ लानानै डेभेलप जाबाय आरो 80% मावफुंजाबाय होनबायबा बे 20%आव मा थाहैबावगोन बेसिकेलि बा कमप्लिटलि बे जिर' जाहैनोसै दा बिनि सोमोन्दैनो सासे नेताया मा बुंदों जोबजासिम मोजाङै खोनासंलांनानै कमेन्ट हरबानो जाबाय जोंथ' माने 82% माने जाबायब्लाथ' जिबानो जाला बेयो जुदि बिटिआर सुक्तिया 82% दिनैनि तारिखाव जुदि जाखाबायब्ला होमबालाय एनआईटि जानो गोनाङा जाला बे अर्गानिक इउनिभार्सिटि जानो गोनाङा जाला बेयो स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानो गोनाङा जानाय नंला एग्रिकालचार इउनिभार्सिटि चिराङावहाय चिरांनि रौमारियाव नेरिम नर्थ इस्टार्न रिजनल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइंस बे लिरनाय दंमोन बिटिआर सुक्तियाव 6.3 दफायाव इडुकेशनेल माखासे माने माबाफोरखौ लिरदोंमोन बिथांमोना मोनफ्रोमबो भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन होमबालाय बेफोरबो जानाय नंला सेन्ट्रेल स्कुल मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव एडिशनेल नवोदया स्कुल जागोन होननानै लिरनाय दंमोन बेफोरबो जानाय नंला साइ सेन्टार स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डियानि आन्डारावहाय साइ सेन्टार गायसननो गोनांमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै माने कालचारेल कमप्लेक्स गायसननो गोनांमोन होमबा बेफोरो दिनै 82% जाखाबायनो जुदि फोसावदोंब्ला माने फैबाय थानाय समाव आरो जेबो मावनो गोनां गैला जों बेखौसो बुजिदों दैट मिन्स बेनि अर्थआव बेखौनो बुजायदों आरोबाव बिटिआर सुक्तिया जानाय नंला बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मावफुंजानाय नंला जों बेखौसो बुजिनानै लादों आरो 2024 सननि 3 तारिख जानुवारियाव माने होम मिनिस्ट्रिनि माखासे सेक्रेटारि सारि कमिशनारफोरनि गेजेराव जोंनि बिटिआरनि गभर्नमेन्ट लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव मोनसे आलोचना जाखादोंमोन बेनि माइन'ट्सआ जोंनाव दं जे नैबे आं बुंलांनाय माखासे इन्स्टिट्युशनफोरखौ माने बिटिआरआव होनो हानाय नंला होननानै लिरखानाय दङ दा बेनिखायनो जों सानदों आरोबाव बिटिआरआ माने मावनो गोनां बेबायदि गोदान इन्स्टिट्युशन जोङो जाबायदि आसा खालामदोंमोन बेबायदि दिनैनि तारिखाव मोनसेबो जानाय नंला जिहेतु बिथांमोना मावखाबायना साननानै लाबायबा मावैखौनो दा माने गोदानै जेबो जानाय नंला आरो बेनि गेजेरजों दा जोङो आसा खालामनोबो हाला सरकाराबो जोबफैखाबाय प्रमद बर' बिथांनि खोथा होयै बुङैनो रायजोफोरखौ आसा होयैनो 5 बोसोरा दिनै माने कमप्लिट जाफैबाय आरोबाव गोदानै जेबो मावनो हायाखिसै परिबर्तननि मुङाव 2020 सनाव बिथांमोना रायजो राजानाव भट बिदोंमोन ओरै खालामगोन बायदिसिना माने इन्स्टिट्युशननि खोथाफोरखौ बिथांमोना गावसोरनो बुंदोंमोन खिन्थु दिनै जोङो प्रेक्टिकेलि नायबाय जे बिटिआर सुक्तिया दिनै माने बिग जिर' जाफैबाय 60टा समस्ति दानाय सिमा बारायनाय बे खामानिफ्राबो दिनै मोनसेबो मावफुंजादिया आरो होमब्ला बिटिआर सुक्तियानो दिनै फ्लप मोनसे सुक्ति बायदि जाफैबाय आरो जेबो जायाखिसै आरो बिथांमोना दा बेनिखायनो जोङो नुबाय बे सुक्तिनि गेजेरजों बर' जाथिया जेबो लाब जायाखै जादोंआ माने पावार दंखायोमोन बिटिसि सुक्तिनि गेजेरजों फैखानाय 16टा डिपार्टमेन्टखौ गथायनाय साख्रि होनो हानायनि गोहोआ गैला जोङो गोबां माने जोंहा लससो जादों दा बेनिखायनो बिटिआर सुक्तिया बिटिसिनि गेजेरजों 6 सिडिउलनि जिखिनि जोङो पावार एन्ड फांसन मोनदोंमोन बेसो जोंहा माने उल्था माइनास उल्था जोंहा माने लस जाफैनायखौ जों नुदों आरो दिनै बेनिखायनो बिटिआर सुक्तिया मोनसे फ्लप सुक्ति माने जिर' जाफैबाय बेहाय जोंहा जेबो लाब जायाखै जाथि हिसाबै नोंथांमोना खोनानो मोनबाय मिथिनो मोनबाय बुजिबायबो कमेन्ट्सखौ लिरनानै हरदो भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय आं एसे बेस्थ' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ